खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं ज्योति बसुमतारी। खुलुमबाय आंनि हा ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबाव दं। आसाम बिसायख'थि टिकेटनि दावराव-दावसिनि गेजेराव नन्दिता गार्लसआ कंग्रेसआव हाबफैदों। साहा गुवाहाटीआव सिटी बास सालायग्राया गंसे स्कुटिखौ सौख्लायदों। मणिपुर पुलिसआ सा 14 UNLF केडारखौ खादों। सनितपुराव लामा जाब्रबथायाव 6 सुबुंनि जिउ खहा। आसामनि गिबि मन्थ्रिया एजिपिनि दैदेनगिरि अतुल बराजों लोगोसे बिजाथिलाइ गथायनायाव बाहागो लादों। बिसायख'थिनि उनाव दिमा हासावआव गंनै गोदान जिल्ला फोसावगोन, बुंदों हिमन्त बिश्व शर्मा। दानिया फैदो आबुं रादाबाव। नमिनेशन बिलाइ गथायनायनि जोबथा समा समबाराव। गासै आसामाव राजखान्थियारि मावथिफोरा रबिबारनि सानाव गोख्रों जादों मानोना हान्जाफोरा टिकेट होनायनि उनाव गोरोबलायैखौ सामलायनायजों लोगोसे आद्रा थानाय मासिफोरनि थाखाय बिनायगिरि सायख'नायखौ जोबथा खालामनो होंगो-दोंगो जादों। बिजेपिनि थाखाय मोनसे गिदिर दुखु। बिजेपिनि बारग' दैदेनगिरि नन्दिता गार्लसआ रबिबार बेलासियाव बिजेपि नागारना कंग्रेसआव हाबबाय। फैगौ बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय दासिम गासै 116 बिनायगिरिफ्रा गावसोरनि मुं थिसनदों। सायख'नाय बिलाइफोरनि बिजिरसंनाया 24 मार्चआव जागोन। मुं सायख'नायखौ बोखारफिननायनि जोबथा अक्ट'आ 26 मार्च। कंग्रेसआ दिनै आरोबाव मोन7 बिनायगिरिफोरनि फारिलाइखौ फिन फोसावदों। बारग' बिजेपिनि एमएलए अमरचन्द्र जैन, जाय सनिबाराव कंग्रेस हाबफैदोंमोन, दिनै कटिगुरानि थाखाय बिनायगिरि महरै सायख'जाबाय। गुबुन मुं सायख'जानायफोरा जादों जसेफ हस्ता गसाइगाव, बिरखां बर' दतमा, रजत कान्ति साहा बिजनी, अनसुला गोरा दैमारी भेरगाव, नारायण अतिखारी माजबाद आरो निर्मल लांटासा हाफ्लं। बेनि अनगायैबो बिहुपुरियानि एमएलए अमिया कुमार फुआना बिजेपिनि गुदि सोद्रोमानिफ्राय बिबानखौ आगारदों आरो सासे उदां बिनायगिरि महरै बिसायख'थियाव बादायगोन। साहा गुवाहाटीनि आमिनगाव ओनसोलाव हरनि समाव मोनसे हिट एन्ड रान जाब्रबथायाव सासे स्कुटि सालायगिरिया गोब्राबै जोखोम जायो। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला गोख्रैथियै खारनाय गंसे सिटी बासआ हरखाबै गंसे स्कुटिखौ सौख्लायना ससे बुद्रुनानै लांफादों। जाब्रबथायाव जोखोम जानाय सुबुंखौ सन्जय साहा होननानै सिनायथियो। सौग्रावनायनि उनाव गोब्राब जोखोम जानाय साहाखौ आथिखालाव नारायण देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। बेराफारसेथिं जाब्रबथायनि गुबै दायनिगिरिखौ जौ फेना सालायग्रा दायनिगिरि ड्राइभारआ जाथायसालिनिफ्राय खाबु लाना खारखुमालाङो। जायगानि थागिबिफोरा आमिनगावनि ट्रेफिक पुलिसजों लोगोसे जाथाय जानाय जायगायाव माखासे समनि उनाव सहैयो आरो गंनैबो गारिफोरखौ जब्द खालामो। बे समाव जाथायनि सायाव बिबानगिरिफोरा नायबिजिरनायजों जागायनाय जाबाय। थौबल जिल्लानि नमपं सेमखाइ पुलिस थानानि सिङाव थानाय हावखां ओनसोलाव रबिबारखालि मणिपुर पुलिसआ गोख्रों अपारेसन खालामना होबथाजानाय UNLFनि सा 14 केडारफोरखौ खायो। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला हमजानाय सुबुंफोरा इस्ट इम्फल, वेस्ट बिष्णुपुर आरो थौबलजों लोगोसे गुबुन गुबुन जिल्लानिमोन। खौरां बायदिब्ला बे हान्जायाव सेंग्रा-सिख्लाफोरजों लोगोसे बैसोगोरा मावथि सोद्रोमाफोरबो दंमोन। मणिपुर पुलिसआ बे मोनसे गिदिर जाफुंसारनायनि बागै रोखा एक्सनि गेजेरजों फोरमायथिदों। बेराफारसेथिं अपारेशननि समाव रैखाथि हान्जाया बिसोरनिफ्राय गंनै इनचार्ज राइफल, इनचार्ज आरो LMGनि गोबां मेगजिन, 100 राउन्ड गोथां गुलि आरो नोगोद 1 लाख रां बोखांनो हायो। बेनि अनगायैबो पुलिसआ गं 12 मबाइल, गं 5 हेलमेट, गांबा बेग आरो गंब्रै बाइक जब्द खालामनो हाबावो। बे समाव पुलिस हान्जाया बिग्रायारि हाबाफारिखौ होबथानो गोख्रों नाजानायजों लोगोसे बे जाथायनि सायाव नायबिजिरनो जागायो। सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलि पुलिस थानानि सिङाव थानाय ढेकियाजुलि रबारटला ओनसोलाव रबिबार मोनाबिलिनि 6:30 रिंगासोआव एम्बुलेन्सआ गंसे ट्राकजों सौग्रावनानै 6 सुबुंनि जिउ खहा जायो आरो सानैया गोब्राब जोखोम जायो। जिउ गोमानाय सुबुंफोरखौ बिजय हंस ड्राइभार, हरि मदगी, कुणाल कर्मकार, सन्जिता नाथ, बिश्वजित नाथ आरो सन्ध्यासारी नाथ होननानै सिनायथि मोननाय जादों। सासे बेरामि आरो नखरनि सोद्रोमाफोरखौ लानानै एम्बुलेन्सआ तेजपुर मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालिसिम थांगासिनो थानाय समावनो बे जाब्रबथाया जादों। सा 6 जाथायसालियावनो जिउ गोमायो आरो सानै गोब्राब जोखोम जानायखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जायो होननानै सनितपुरनि SSPआ रोखा खालामदों। जाब्रबथायनि उनाव ट्राकखौ पुलिसआ जब्द खालामो, नाथाय दासान्दि ट्राकनि सालायगिरि आरो बिनि लोगोखौ नागिरनो हानाय जायाखै। जाथायनि उनावनो पुलिसनि हान्जाया जाथायसालियाव नुजाथि होयो आरो रैखाथि आरो रिकभारि अपारेशन जागायो। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया सनिबारखालि आसाम गण परिषदनि गाहाय दैदेनगिरि अतुल बराजों लोगोसे फैगौ आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय बकाखात बियाबनिफ्राय गावसोरनि बिजाथिलाइखौ गथायो। नमिनेशन गथायनाय समाव बराखौ NDAनि सासे बेसेनगोसा लोगो होननानै शर्माया बुंदों। दाखिल खालामनायनि सिगां बकाखातआव थानाय बिजेपिनि मुहुरा मण्डल कमिटिनि मावख'आव NDAनि मोनसे आफादारि जथुम खुंनाय जादोंमोन। बे मेलनि गेजेरजों बराया दोलोनि मावथिफोर आरो दोलोनि दैदेनगिरिफोरजों फैबाय थानाय बिसायख'थिनि बागै सावरायलायो। बेयाव बिजेपि दोलोनि मावथिफोरखौ बियाबनि NDAनि देरहानायखौ थि खालामनो थाखाय आबुं हेफाजाब होनो खावलायो।
लोगोसे गासै मावदांसाफोरखौ सुबुंफोरनि सिबिनायनि खौसेथि थांखिखौ मोनफुंनो थाखाय गोख्रों बावसोमनाय आरो हेफाजाब होनायनि थाखाय गोसो गोरबोजों गावनि मावथि सोद्रोमाफोरखौ अतुल बर'आ साबायखर होयो। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया रबिबार 22 मार्च खालि डिमा हासाव जिल्लानि हाफ्लंआव दावबायहैदों। बेयाव फैगौ बिधानसभा बिसायख'थिनि सिगां ओनसोलारि जौगाखांनाय आरो बिसायख'थिनि गोनांथिफोरनि सायाव सावरायनो थाखाय समाजनि दैदेनगिरि आरो स्टेकहल्डारफोरजों सावरायज्लायो। दावबायनाय समाव गिबि मन्थ्रि शर्माया एमएलए नन्दिता गार्लसआ गैयैयाव गुबुन गुबुन हारियारि आफादफोरनि थान्दैफोरखौ लोगो हमनानै जायगानि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय खुंथाय आरो सुबुं समाजनि दैदेननायनि गेजेराव गोरोबलायनायखौ गोख्रोंसिन खालामदों। बे सावरायनायाव मावखान्थियारि महरै गोनांथार हाजो ओनसोलफोराव जथाय खुंथायखौ थि खालामनायनि सायावबो नोजोर होनाय जादोंमोन। गिबि मन्थ्रि शर्माया बिजेपि दोलोनि बिजाथि रुपाली लांटासाखौ हेफाजाब होनानै बे बियाबाव दोलोनि गोख्रों फोसावदिंनायनि इसारा होयो। गाहाय मावफुं सोद्रोमा देबलाल गार्लसानि नुजाथिनायाव शर्माया मावफुं सोद्रोमा आरो आफादनि गुबुन थान्दैफोरजों खुंथायारि गोनांथिफोर आरो राजखान्थियारि मावखान्थिफोरखौ नायफामफिनदोंमोन। खुंथायारि फोसाबनायनि थांखिफोरखौ नोजोर होनानै गिबि मन्थ्रि शर्माया फोसावो डिमा हासावआव मोननै गोदान जिल्ला दाफुंनो थाखाय बिसायख'थिनि उनाव जागायनाय जागोन। बियो जिल्लायाव थानाय गासै स्टेकहल्डारफोरनि फिनजाथायखौ सोफादेरनानै मोनसे सुबुरुन होनाय आदबखौ मानिगोन होनना बुंबावो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।